खुलुमबाय गिबियावनो आंनि टेट्स बड स्टुडिअ इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोथारै बरायनानै लाबाय। आंनि मुङा बिदुर बर'। नोंथांमोना नायदों टेट्स बड स्टुडिअ। दिनै आं नोंथांमोननो मोनसे खौरां होनो होननानै सानदों, जायनिखि बे खौराङा दायो फेसबुकआव भाइरेल जागासिनो। बिथांमोना बारा गोबाव जायाखै फेसबुकआव आपल'ड होनाया, माने जास्ट टाइम पास होननानै बिथांमोना माने फेसबुकआव मोनसे पस्ट खालामनानै होदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। बिथांमोना जास्ट टाइम पास होननानै बुंदों। माने बे भिडिअखौ बिथांमोना जास्ट टाइम पास, बोरै टाइम पास जाखो, माने बे जोंनि बर'नि जानिखि कालचारनि जा मेथाइ, बिथांमोना बेखौ टिउनखौ बिथांमोना बे मिउजिकआव होनानै बिथांमोना मोसादों। बिथांमोननि मोसानाया माबायदि जानानै नायनानै लाग्रोलाय, माबायदि मोसादों। जोंनि बर' हारिनि जानिखि बागुरुम्बा मेथाइखौ बिथांमोना माने इनसाल्ट खालामनाय बायदि नांदों आंनि नोजोराव। बेबायदि खालामनाया जोबोर गाज्रि जादों। मानो होनना बुङोबा जोंनि बर' हारिनि मेथाइखौ जों सनमान होआबा बोरै जानांगौ, नङा होमबा? बिथांमोना जानिखि एसेबां गोदोर जालायलायनानै बिथांमोना जानिखि एसेबां गाज्रि खालामदों जोंनि बर' हारिनि जा मेथाइखौ, बिथांमोना बेफोरबायदि मोसायो नामा सोरबा? नोंथांमोना नायग्रोलाय भिडिअखौ आं नोंथांमोना दिन्थि। नोंथांमोना जानिखि सोरबाफोर नुबायबो जानो हागौ फेसबुकआव। जायफोर बिथांमोना नुवाखै, आंनि जानिखि भिउवार्स लोगो नोंथांमोना नुवाखै, नोंथांमोना नायग्रोना लालाय माबायदि मोसादों बिथांमोनखौ। आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट्स हो बिथांमोननि सायाव, बिथांमोना माबायदि खालामदों नायलाय, नोंथांमोना नायग्रो। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय नङा होमबा? नायनायनि उनाव आं नोंथांमोननो फिन आरो दिन्थिबावनो बे मोसानायखौ नायलाय, माबायदि फाव दिन्थिनानै बिथांमोना मोसादों। एसेबां मोजां मेथाइ, बागुरुम्बा मेथाइखौ नोंथांमोना इनसाल्ट खालामदों। मानो बेबायदि खालामो? नोंथांमोना बर' नंगौना नङा? बर'ब्ला बे मेथाइनि सायाव नोंथांमोना बे टिउनखौ नोंथांमोना बेबायदि मोसानायाव मानो सोना होनाय? जोबोर गाज्रि जादों बियो। बेबायदि खालामनो नाङा। नोंथांमोना गाज्रि खालामोबा गुबुनाबो सोलोंगोन। नोंथांमोना दे एसेबां बुजिनो हानाय जानायलायनानै बेफोरबायदि खालामो नामा? नोंथांमोना बेफोरबायदि खालामनो नाङा। बेफोरबायदिसो भिडिअ खालामनो मोनबाय, बेफोरबायदिसो मोसानो मोनबाय नामा नोंथांमोना? आं नोंथांमोनखौ सोंल' खालामनो सानो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला अननानै नोंथांमोना कमेन्ट्स खालाम। नोंथांमोना मा साननानै बेयो मोसादोंमोन बेफोरबायदि? नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय। बिथांमोना माने गाज्रि इनसाल्ट खालामनाया बिथांमोननि मोनसे गाज्रि आखु दिन्थिदों बिथांमोना। नोंथांमोना मा सानो बिथांमोननि सायाव कमेन्ट्स खालामबा आं गोजोननाय मोनगोन। बिथांमोननि सायाव बिथांमोना जायनोखि गाज्रि खालामदों बिथांमोननि सायाव गासैबो आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायदों, नोंथांमोना कमेन्ट्स खालामथार। नोंथांमोना बुं बिथांमोननि सायाव। अननानै आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना कमेन्ट्स हरोब्लासो आं गोजोननाय मोनो। नोंथांमोना कमेन्ट्स हराब्ला भिडिअखौ ओरैनो नायनानै थाङोब्ला आं माने भिडिअ बनायनानै आं नोंथांमोनखौ बुंहरनायाव माने एसे बोरैबा नाङो। नोंथांमोना जुदि गाज्रियानो जा, नोंथांमोना आंखौ कमेन्ट्स हरोब्ला माने गाहाम नाङो आरो ना गोसोखौ। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअआव कमेन्ट्स हरगोन, लोगोसे आरो नोंथांमोना गोदानब्ला आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, बेखौ आं आसा खालामना थाबाय। आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आरो नेक्स्ट टाइम गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो हमसिगोन। बाय बाय, खुलुमबाय।